गरेस्वर फरायसालिमानि खुंगा 49थि बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सोलिगासिनो। 29 आरो 30 आगस्तआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय 49थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों 50थि बोसोराव आगान होजेननाय एबा सनाथि बोसोर जागायजेननाय हाबाफारिया फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों जागायजेननानै गोथैसिफोरनो मान बावनाय, हारिमुआरि हानजा सुरनाय, गरेस्वर फरायसालिमानि गायसनगिरि गोरायुंनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसेनो गरेस्वर फरायसालिमा सामलाय आफादनि दैदेननाय गेवलां मेलाव जायगानि MCLA पबित्र बर', फरायसालिमानि बारग' बिबानगिरि, बारग' बिबुंगोरा, गरेस्वर ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि, फरायसालिमानि बिबुंगोरा, फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। तामुलपुर जिल्ला सिंनि गरेस्वर फरायसालिमाया ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होबोनाय गंसे गोजाम सोलोंथाइ फसंथान। बेनि 49थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै सनाथि बोसोर जागायजेननाय बे हाबाफारिनि सोमोन्दै गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रमद मेधि बिथाङा ओरैबायदि फोरमायो। 49th Foundation Day ni celebration 49th year completion Foundation Day celebration जागासिनो दङ आरो लोगोसे जोंनिया जा 50 yearsआव आगान सुरबाय। बे हिसाबै जों दा अनेक मोजाङै आवगायलांनांगौ कलेजखौ स्टुडेन्ट्सनि बेनिफिटनि थाखाय जों खामानि मावनांगौ। कलेजनि इनफ्रास्ट्राक्चार, एकाडेमिक एनभायरनमेन्ट, रिजाल्ट सब साननानै जों मोजां आवगायलांनानै बेखौ जाहाथे ग्रेटार गरेस्वर एरिया बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोजां फरायसालि जायो, बे फरायसालिमा जायो, बेखौ जों मोजां दाना लानानै फिउचार जेनेरेशननि थाखाय जों बेफोरखौ मोजाङै प्लेटफर्म होनो हायो। हायार इडुकेसन एस पार NEP हायार इडुकेसननि मोजां जुदि जों सुबिदा होनो हायो, हायार इडुकेसनखौ होनो हायो, फिउचार जेनेरेशना जोंनिया मोजां जागोन। गतिके एज ए ग्लबेल सिटिजेन, एज ए प्राउड इन्डियान फरायसुलिफोरा जाहाथे परिचय होनो हायो, बेनि आखा लानानै दिनै आं बयनोबो आंनि अननाय आरो आंनि थेंक्स गिभिं थाबाय। थेंक इउ भेरि माच। दिनै जिहेतु साननैनि हाबाफारि दं, नोंथांमोना जिहेतु हाबाफारि लादों, मा हाबाफारि लादों बे? दिनै फुङावनो जोंनिया माबा जागोन, फिरफिलानि प्रग्राम दंमोन, थारमाने फ्लेग हस्टिं। बेनि उनावनो जोंनिया जाबाय बे माबा लाइटिं कालचारेल प्रसेसन दङमोन। कालचारेल प्रसेसननि उनाव जोंहा बे लाइटनिं अफ द लेम्प 50 नाम्बार्स अफ लाइटनिं अफ द लेम्प। बेनि उनावनो जाबाय जोंनिया बे माबाया लाइटनिं अफ द लेम्पनि उनाव जों जाबाय बे दंफां गायनायनि बे प्रग्राम दङमोन। आरो दा जोंना अपेन सेसन गेवलां मेला दङ बाखि। आरो गेवलां मेलाव जोंहा रेसपेक्टेड डेपुटि CM सारा फैगोन होननानै कनसेन्ट होदोंमोन आरो लकेल MCLA साराबो फैगोन होनना कनसेन्ट होदोंमोन। आरो जोंहा एपइन्टेड रेसपेक्टेड स्पिकारबो जों थिग खालामना दोनदों जाहाथे जों आगोलनि बे माबाखौ बे कलेजनि बे गरेस्वर कलेजनि आगोलनि जि हिस्ट्रि दङ, जि आगोलनि जि मेम'रिज दङ, बेफोरखौ जों मोजाङै जाहाथे बेफोरखौ जों जाहाथे प्रेजेन्ट सिटुवेसनाव जों मोजाङै बेफोरखौ नायनानै जों एसे मेम'रिफोरखौ मोजां सावरायनानै जों जोबोद गोसोखांनो एसे गोसो दङमोन दिनै। आरो बे गेवलां मेलनि उनावनो दिनैनि प्रग्रामा जोबगोन। ओमफ्राय गाबोनो जोंहा बे हेन्ड रिटेन मेगाजिन इन'गुरेसननि प्रग्राम दङ। हेन्ड रिटेन मेगाजिनबो जों अलरेडि रेडि खालामदों जों कलेजनिफ्राय। आरो लोगोसे जोंहाबो एसे प्लेन दङ। बे प्लेना जाबाय बे कलेज मेगाजिनखौबो इन'गुरेट खालामनाय प्लेन दङ गाबोनो। ओमफ्राय लोगोनो बे साइन्स स्टुडेन्ट्सफोरा बे साइन्स एक्जिबिसननि मोनसे प्रग्राम दङ। बे बेनि लोगोनो जों थारमाने एसे बे ट्रेडिसनेल जोंफोरनि जे फिथाफोर खावनाय माबा बेफोर बुस्थुखौबो जों एसे एक्जिबिसन काम सेल पइन्ट ओरै बाय द हेल्प अफ सेल्फ हेल्प ग्रुप्स बेखौबो जों एसे प्रग्राम लाखिदों गाबोनो। गतिके नोंथांमोननो गरेस्वरनि रायजो राजाफोरनो एसे खावलायहरबाय, आं एसे रिकुवेस्ट हरबाय जाहाथे बे दिनैनि आरो गाबोननि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामो। थेंक इउ। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो
निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय मोजां मोनबाय सोरहाबा पेरालाइज सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर सेटिका जानायफोर सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय एंगल सानायफोर टेनिस एल्ब'फोर माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना एसे मोजां दं आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय दा मोजां मोनबाय आङो मोजां थाबायनो हाबाय